शर्मिली बाहाय मा दं नों बुहुरुन सिमी बाबाय मालाय मानि बेलाय खा खामानि को दाराबाय तो ताबु बिया जों आं साना थाङा के 18 बছर खोना मालाय मानि चंग्रें को आरो गुजे फ्रुवा ला बुंसि बराबाय तो बेलाय कि क्लोज बिनि सामुं बाय मांजसो डांस रकम थेमा बा बेलाय के खा खाम का बम सुका कि थांनै दं मानि या केबा बिनि छुरि जायने बागै कुसुम बो माने अनेक या रमिनो बो प्रॉब्लेम बुगुइ दं मानि ताबु फिन बागै सुनो ब्रेक लायो जेखान बम दं सुन खासम मानि दं ते खरकसा बेलायखनो सिनियर सिनि आर्टिस्ट सामनाय पुइलान सिमिनो दाबि मलबाय सिनि लाइजाक सिनि बुकु उसा ननो बकयनाय नों बमाहाय निनि फिल बमाहाय सिनि बुसु जरते सिनि हुकुमो बुसु जरते ब तिनि कमाय थामाबाय बुसु जरते खति इंखा खतिनि कक तो आबो सबाइलिया कक बरकनि हाफारो कक बरक रोजाबनि हाफारो हुकुमनि हाफारो जों ताखौ बिमनो कमामानि आबो बेलाय हेनु सबाया खति ताबो साब जराते जे कतालखौ रोजाबनाय रुकुम बिसोरनि ककनो सानानै थाखाय ताखौ बिमल हाय सिनि दा बिमल हाय खरकसा आर्टिस्ट आबो जों बेलाय कपाल काहम बागै मान मानि या सिनि बेलाय न कपाल काहमिया जों बनो बेलाय न दाखिखे माखा बोबाय सिनि लाइमानि बेलाय सिगां सिमिनो 1996-97 नि सिमिनो बोबाय सिनि लाइमानि बनि बाय गोबां रोजाबमुं दङ आनि बो तिनि गोरै हायफानो बिनि अ मुइतु बिनि रोजाबमुंनि बिसिंखै जों तिनि तिप्रासाद फारौ जेसु तंसाक बनो मुइतुन आरो गानो आं खाव जों बेलायखेनो अपरनिय खतियावबो जों बकरिंगै जे कमामानि आबो जों साइमानिया बुफुर सुबुंगै माननो बेलायखेनो खा खामो कायतरनि खानि दियायनाय बिनि थलानो यासागनानिबा